गिबियावनो जोंनि रायजो समाज रायजो राजासिम आंनि अननायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं UPPL दोलोनि सरकारखौ मोजां मोननानै आरो सार फेरेंगानि मावनायफोरखौ एसे मोजां नुनानै दिनै आङो आंनि लोगोफोरखौ लानानै दिनै जों फेरेंगा सारनाव जयनिं जाफैनाय जाबाय। दा बिनि गेजेराव जोङो बिटिआर सरकारखौ अरायसम थांनानै थाजानो लुबैनायनि गेजेरजों दिनै आङो UPPL पार्टियाव जयनिं जाफैनाय जाबाय। मानोना रायजोफोर दा जोङो थिफखाय फानबारिनि दा फेरेंगा सारनि न'आवनो डाइरेक्ट फैनानै फेरेंगा सारजों जयनिं जाफैनाय जाबाय आरो बेखिनि गिबियावनो जोंनि रायजो समाज रायजो राजासिम आंनि अननायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं UPPL दोलोनि सरकारखौ मोजां मोननानै आरो सार फेरेंगानि मावनायफोरखौ एसे मोजां नुनानै दिनै आङो आंनि लोगोफोरखौ लानानै दिनै जों फेरेंगा सारनाव जयनिं जाफैनाय जाबाय। दा बिनि गेजेराव जोङो बिटिआर सरकारखौ अरायसम थांनानै थाजानो लुबैनायनि गेजेरजों दिनै आङो UPPL पार्टियाव जयनिं जाफैनाय जाबाय। मानोना रायजोफोर दा जोङो थिफखाय फानबारिनि दा फेरेंगा सारनि न'आवनो डाइरेक्ट फैनानै फेरेंगा सारजों जयनिं जाफैनाय जाबाय आरो बेखिनि